बाथ्रायाथ' बेनो जे बर' हारिनि बयनिख्रुइ गोजामसिन गुदिसिन धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। दा बे बाथौ धोरोमखौनो फुजिनानै फालिनानै जुगे जुगे बर' जाथिया बुहुमाव थांना थानांगौ होननानै आं दिनै मोनसे मेसेज होबाय। रावबो गुबुन धोरोमाव थाङाजासेनो बे धोरोमाव अरथाबना थानांगौ। आरो बे धोरोमा बयनिख्रुइ अल्डेस्ट धोरोम। जि समनिफ्राय बुहुम बैसोमुथि बिमाया दि आर्टआ पृथिबिया जोनोम मोन्दों बै समनिफ्रायनो बर' हारिया उजिदों। बै समनिफ्राय बाथौ धोरोमाबो उजिदों आरोखि। बेहा स्पेसिफिक उजिनायनि खुनु माबायो आरोखि थारिख बा इयार गैया आरोखि। गुबुन गुबुन धोरोमनिखौ जों इयार दिहुननो हायो। अमुक धोरोमाव अमुक इयाराव अमुक एडियाव अमुक बिसियाव जोनोम जादों होननानै। खिन्थु बर' धोरोम जोनोमनि खुनु निर्दिष्ट मोनसे सान गैया आरोखि। बाथौ धोरोमखौ हमथाना लाखिनांगौबा बेयाव गोबां खामानि मावनांगौ दं। जेरै बाथौ धोरोमनि जि बेसिक रिलिजियास टेनेट्स प्रिन्सिपल बेफोरखौ बिजाब महरै लिरनानै फोसावनांगौ। जायगा जायगा गोरों गोरों स्कलार मानसिफोर लानानै जायफोर माने प्रिन्सिपलफोरखौ टेनेट्सफोरखौ रिफर्म खालामनांगौ सोदांनांगौ बेखौ सोदांनांगौ। आरो बेनिफ्राय थिय'ल'जि कर्स इन्ट्रडिउस खालामनांगौ। बेनि थाखाय माखासे इनस्टिटिउसनबो नांगोन। जेरै बाथौ धोरोम थिय'लजिकेल इनस्टिटिउट बायदिसिना रोखोम आरोखि। दिनै नुदों जे मेजरिटि बर'फोरना दासिमबो बाथौ धोरोम दं आरोखि। आरो जेसेबां ब्रान्सनि बाथौ धोरोमनि मानसि बिथांमोननिसिम आंनि खावलायनाय मेसेजआ बेनो फुजिनायनि सिस्टेमा बायदिसिना जानो हागौ आरोखि। नाथाय बाथौ धोरोमनि आफादा मोनसेनो जानाया गाहाम आरो। जिथु धोरोमनि नामा बाथौ बेखायनो गुबुन गुबुन आलादा धोरोम माबा आफाद थायाजासेनो मोनसेल' आफाद थानायखौ आं लुबैयो आरो। दा अलरेडि दुलाराय बाथौ गौथुमारि आफाद मोनसे दंखायो। बिथांमोना जेरैबायदि खामानि मावनांगौ मावगासिनो दं। समय लागोन। आरो बेनिफ्राय जायफोर डेडिकेटेड मानसि इन्टारेस्टेड मानसि गोरों मानसि बिसोर बेवहाय पार्टिसिपेट खालामनानै बाहागो लानांगोन आरो। जों समनि गेजेराव नुनो मोनो माने सर्ट कामिंस दङ। दा बेनि थाखायनो गुदि बाथौ धोरोमारि आफादफ्रा जायगा जायगा अजाफोरनो ट्रेनिं होनाय बेब'स्थाखौ खालामगासिनो दं आरोखि। आरो डेफिनेटलि फैबाय थानाय समाव निस्सय बे जिथु आंखाल बे आंखाला हयथ' सुफुंजागोन आरोखि।